हेल' फ्रेन्ड्स, बड' आर्टेक चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंसिनि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय जोङो गोदान इउटुब चेनेलखौ जोङो माबोरै सार्च लिस्टआव लाबोनो हायो लोगोफोर, बिनिनो मोनसे भिडिअ लाबोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्ट जोबजासिम नायलांगोन। लोगोफोर, जोङो इउटुब चेनेल क्रिएट खालामनायनि सिगां बा इउटुब चेनेल खुलियैनि सिगां नोंथाङा नोंथांनि मबाइलावनो इउटुब सार्चआव नोंथाङा सार्च खालामनानै नायग्रोनांगोन नों लानो नागिरनाय इउटुब चेनेलनि नामा सार्च लिस्टआव फैगोन ना फैया। जुदि फैयाब्ला नोङो लानो हागोन, आरो जुदि नों लानो नागिरनाय चेनेलनि नामा जुदि फैखायोब्ला नोङो दस्रा चेनेलनि नामखौ लानांगोन लोगोफोर। मानो होनोब्ला सेम टु सेम लायोब्ला नोंथांनि चेनेला सार्च लिस्टआव फैनाय नङा, बै देरखानाय चेनेलासो सार्च लिस्टआव फैगोन। ओंखायनो नोंथाङा मोनसे इउनिक टाइपनि चेनेलनि नाम लानांगोन, जे नोंथांनि चेनेलनि नामजों रावनिबो चेनेलनि नामा गोरोबा। नोंथाङा बेबायदि टाइपनि चेनेलनि नाम लानांगोन। जोङो मोनसे सेटिंखौ खालामनानै लानाया जोबोर गोनांथार लोगोफोर। इउटुब चेनेल खुलियोब्ला जोङो बे सेटिंखौ खालामोब्ला 100% नोंथांनि चेनेला सार्च लिस्टआव फैगोन। जोङो बेखौ माबोरै खालामो आरो जोङो बेखौ माहाय खालामो आं नोंसिनो स्टेप बाय स्टेप खोन्थालांगोन। नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्ट जोबजासिम नायलांबाय था लोगोफोर, नङाब्ला नोंथांमोना बुजिनाय नङा। दा बेखौ माहाय खालामो आरो माबोरै खालामो, फैदो आं आंनि मबाइल स्क्रिनाव क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनानै नोंसिनो दिन्थिदिनि। नोंथाङा जुदि इउटुब चेनेल खुलिनो सानदोंब्ला नोंथाङा गावनि इउटुब चेनेलखौ अपेन खालामनानै सार्च खालामनानै नायनांगोन जे नों लानो नागिरनाय चेनेलनि नामा सार्च लिस्टआव फैयो ना फैया। जुदि फैखायोब्ला नोङो बे चेनेलनि नामखौ लानाङा, नोंथाङा दस्रा चेनेलनि नाम लानो हागोन। इउनिक टाइपनि नाम मानि सेम टु सेम लाखायोब्ला नोंथांनि चेनेला सार्च लिस्टआव फैनो प्रब्लेम जायो लोगोफोर। जेरै हमनानै ला, नै दा आङो आंनि चेनेलनि नामखौ आङो सार्च लिस्टआव फैगोन ना फैया आङो सार्च खालामनानै नायनोसै। बड' आर्टेक, दा बियो सार्च लिस्टआव फैगोन ना फैया आङो नायनोसै। नै लोगोफोर, मानि आंनि चेनेलनि नामजों रावनिबो चेनेलनि नामा गोरोबा, ओंखायनो आंना सार्च लिस्टआव फैबाय लोगोफोर। आरो मोनसे सेटिंखौ खालामनानै लानाया जोंनि थाखाय जोबोर गोनांथार लोगोफोर इउटुब चेनेल खुलियोब्ला। दा जोङो बे सेटिंखौ माबोरै खालामो आरो बे सेटिंखौ जोङो माहाय खालामो आं नोंसिनो खोन्थानोसै। नै लोगोफोर, जोङो दा बे सेटिंखौ गावनि इउटुब चेनेलखौ सार्च लिस्टआव फैहोनो थाखाय जोङो बे सेटिंखौ खालामनानै लाथारनांगौ लोगोफोर। जेरै नै दा आङो क्रोम ब्राउजाराव थांनानै अपेन खालामनानै नोंसिनो दिन्थिनोसै। क्रोम ब्राउजाराव थांनानै आङो नैबेखौ डेस्कटप साइडआव होनोसै लोगोफोर। दा बेखौ होनायनि उनाव नैबे साइन इनआव लाबोनोसै। नै आङो दा बे साइन इनआव क्लिक खालामनोसै। साइन इनआव क्लिक खालामनाय लोगो लोगो आंनि इउटुब स्टुडिअ'आ अपेन जागोन लोगोफोर। दा दसे नेथ'नोसै। नै लोगोफोर, जोङो बे सेटिंखौ माहाय मोनो, नै नोंथांमोना नुनो मोनदों नैबेहाय लोगोफोर। नैबे गाहायाव जोङो लाबोनांगोन, मानि गावनि इउटुब चेनेलखौ सार्च लिस्टआव लाबोनो थाखाय जोङो बे सेटिंखौ खालामनानै लाथारनांगोन लोगोफोर। होनबानो नोंथांनि चेनेला 100% सार्च लिस्टआव फैगोन लोगोफोर। नै जोङो बे सेटिंखौ नैबे सेटिंआव क्लिक खालामनांगोन जोङो। नै दा आङो बे सेटिंआव क्लिक खालामनोसै। बे सेटिंआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना नैबेयाव गोबां अपसन नुनो मोनदों। जोङो नैबे जेनेरेलाव लाबोनांगोन दानिया। नैबे जेनेरेलाव आं नोंसिनो एसे जुम होनानै दिन्थिनि लोगोफोर। नैबे जेनेरेलाव जोङो क्लिक खालामनानै होनांगोन दानिया। दा आङो बे जेनेरेलाव क्लिक खालामनोसै। जेनेरेलाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नै नोंथांनियाव बेबायदि नुजागोन। नै लोगोफोर, जेनेरेलाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नै जेनेरेलाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांनियाव नैबे बेसिक इनफ' एडभान्स सेटिं होननाय मोनसे अपसन नुजागोन। दा जोङो नैबेहाय डिफल्ट होनाय थायो लोगोफोर। नै कान्ट्रि अफ रेसिडेन्ट, जोङो मानि जोङो नैबेहाय इण्डियानखौ सेलेक्ट खालामनानै लानांगोन लोगोफोर। मानि बेयाव डिफल्ट होनाय थायो। दा नै आङो इण्डियाखौ सेलेक्ट खालामनानै लाखादों। नोंथांमोना बे कान्ट्रिखौ इण्डियाखौ सेलेक्ट खालामनानै लानांगोन। आरो मेन खोथाया बिसो नै लोगोफोर, नोंथाङा जुदि चेनेल गोदान खुलियोब्ला नोंथाङा नैबे काइवार्ड होननाय मोनसे बुस्थु थायो, बेखौ नोंथाङा लिरनानै लाथारनांगोन लोगोफोर। होनबानो नोंथांनि चेनेला सार्च लिस्टआव फैनायनि चान्सआ थागोन लोगोफोर, आरो फैथारगोन। नोंथांनि चेनेला साननैनि गेजेरावनो सार्च लिस्टआव फैगोन। नोंथाङा जुदि बेबायदि काइवार्ड होनानै लायोबा, मानि बेबायदि लिरनानै लायोब्ला, नै जेरै हमनानै ला, जेरै आङो दा आंनि चेनेलनि नामखौ लिरनानै दोनदों। आंनि चेनेलखौ मानि उल्थां फाल्थां लिरनानै दोनदों। जेरै आर्टेक बड' आर्टेक, नै जेरै आर्टेक बड'
बड' आर्टेक नै बड' टेक्न'लजि बड' टेकनिकेल माने गोबां रोखोमनि लिरनानै दोनदों। माने नोंथाङा बेयाव जिखुनु जाया आंनि चेनेलखौ जुदि आर्टेक बड' सार्च खालामबाबो आंनि चेनेला नुजागोन आरो बड' आर्टेक चेनेल खालामबाबो माने एखमबानि समाव जुदि उल्थां फाल्थां सार्च खालामबाबो बे आंनि चेनेला नुजागोन लोगोफोर। ओंखायनो जोङो बेखौ माने उल्थां फाल्थां लिरनानै दोननाया जोंनि थाखाय जोबोर गोनांथार लोगोफोर। मानो होनोब्ला जोङो बेबायदि किवार्ड माने बेबायदि लिरनानै दोनोब्ला जोंना माने 100% जोंना चेनेलनि नामा सार्च लिस्टआव फैगोन लोगोफोर। दा नोंथांमोनाबो बुजिबाय जानो हागौ जोङो गाव गावनि चेनेलखौ सार्च लिस्टआव लाबोनो थाखाय बेबायदि सेटिंखौ खालामनानै लाथारनांगौ लोगोफोर। होनबानो नोंथांनि चेनेला 100% सार्च लिस्टआव फैगोन लोगोफोर। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। आइ होप नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो बुजिबाय होनना आं आसा खालामो। दा नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे लाइक खालामना गालांदों। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन जाहाथे आङो नोंसिनि गेजेराव बिदिनो इउटुबनि टिप्स आरो इउटुबनि आपडेट गोदान आपडेट लानानै फैबाय थानो हानाय बायदि नोंथांमोना नटिफिकेसन बेल आइकनखौ क्लिक खालामना हादो। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ लोगोफोर।